लोगोसेयावनो आब' गेमस्रिनि गुमै दिनैनि मेलखौ एसेबां समायना खालामनायनि थाखाय बयनिसिमबो साबायखर। हारिमु मोनाबिलि जिहेतु बयबो मोसानायनिहाय जोङो फोजोबनानै थांसै। नोंथांमोना मोसाफागोन दा लाब्रा एकदम बैसागु पियर बैसागु मेथाइजों बयबो मोसानांगोन। गेर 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 मुस्रा सानाय आगै सोरखौ नाहरनानै सानदानाय। आंनि मोसानायखौल' नायबाय थाबा बोरै जानांगौ नङा होमबा? बेसेबां नायबावनो गेमस्रि गेमस्रि होननानैलाय। गोबां जोंहा जाखांफुनाय आर्टिस्ट बा मोसाखावरि बिथांमोन दङ। नै बिनानाव गेमस्रि दैमारि नैबेनो गेमस्रि दैमारि नायनाला रायजोफोर गेमस्रि बर'ना दैमारि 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 बिथांखौ गांसे आर'नाइजों बरायनो थाखाय मिस्टार रिंकु बर'खौ खावलायहरनाय जाबाय। आखाइ हमनानै रायजोफोर बिथाङानो जाहैबाय मिस गेमस्रि दैमारि। बिथाङा मोसागोन। नोंथांमोना सिरिबाङै थैज हमनानैनो बिथाङा गोबावैनो मोसागोन। नै फैसालियाव बर'नि मुंदांखा महरगिरि लोगोसे इउटुबार गेमस्रि दैमारि आखाइ हमना रायजोफोर आब'खौ फंनैसो बिबुंथि लाखिनो थाखाय गुरै खावलायबाय। एसे खाथियाव थांनानै रायलायगोन आं नोंथांमोनजों। दिनैनि बाक्सा जिल्लानि गधुलि गामियाव खुंजानाय जा हारिमु मोनाबिलि मेलाव दाब दाब जायगा दाब दाब गामिनिफ्राय नुजाथिफैनो हानाय बयबो रायजो राजा नोंथांनिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो लोगोसे खर' गंलायनानै खुलुमनायखौ बावहरग्रोबाय। गरम मोनदों नामा बिथिं? बिराद गिसिब सिबगासिनो। आंखौ एसे थाब लिंहरबानो जायोमोन नङा होमबा? आङो मोसानो लुगैनानै थानो हाला आरो लोगोसे नोंथांमोना आंनि माथोखौ एसे चेन्ज जानाय मोनदोंना? लोमजादों आङो। लोमजाबाबो दा नोंथांमोननि जसखौ जुदि मोजां नुयो अब्लाना आंनि बे देहायाव थानाय लोमजानाया गागोन होननानै आं सानो। नोंथांमोना जोंखौ मोसानायाव हेफाजाब होगोन ना होआ? होगोन दा? बिथिं सोर गोजांदों होनदोंमोन आखाइ थिखोलाय। बरिया बिदिनो जानांगौ। जेब्लानोखि जोंनि जायगायावहाय बेफोरबायदि एसेबां मोजां मेल खुङो अब्लाना जों जोंनि लोमजानाय जों जोंनि दुखु गासैखौबो बावगारनानै जों जोंनि बर' हारिनि जाय बिथांमोना दिनै मोसाफैदों बा नायफैदों बिथांमोनखौ हेफाजाब होनांगौ बयबो। बिराद गोजोननाय मोनबाय दिनै गधुलि गामियाव फैनानै। नोंथांमोननि एसेबां लैहोर लैहोर फैनानै दिनैनि मेलखौ एसेबां समायना खालामनायनि थाखाय बयनिसिमबो साबायखर। आरो लोगोसे जोंनि मोसानायखौ नायनो एक्साइटेड ना? एक्साइटेड नंगौना नङा? माने गोसो गुदुं नंगौना नङा? बेयाव जनायफोराथ' मोसाफानो हाला, नाथाय बैथिं गसंनायखौ जों मोसाफानो थाखाय आं खावलायनाय थाबाय। नोंथांमोना मोसाफागोन ना? थांनो मोना दे, जोंहा बिराद मोजां मोजां आर्टिस्ट सफैनानै दङ। नोंथांमोना आंहा एसे मोदोमबो गिदिर जाबाय लोगोसे एसे गगाबो मोनगासिनो नालाय बेखायनो एसे गेप्स थानानै मोसागोन नालाय बेखायनो नोंथांमोना रावबो थांनो मोना। थांगोन नामा न'आव? बयबो मोसाफानांगौ। स' आसा खालामो आङो नोंथांमोना जोंखौ हेफाजाब खालामगोन। दायो जोङो दसे थानानै मोसागोन दे। बयनिसिमबो साबायखर। गोजोन्थों। लोगोसेयावनो आब' गेमस्रिनि गुमै आखाइ हमना रायजोफोर बानजाय आफादनिफ्राय गांसे आर'नाइजों बरायगोन जोंनि सांग्रां मावथि आफादनिनो
सासे गोख्रों सोद्रोमा प्रभात बर' आदाया साबायखर थाबाय आदानिसिम आदानिसिम रोजा रोजा साबायखर थाबाय दा जों फैसालियाव थुलुंगापुरिनि समायना बिबार बारि सोरगोपुरिनि सिखिरि सिखोला बादि गेर मुस्रा सानाय आगै सोरखौ नाहरनानै सान्दानाय गेर मुस्रा सानाय आगै सोरखौ नाहरनानै सान्दानाय खाल्टां टां फुलटां टां खाल्टां टां फुलटां टां सोरगिदिं गिदिं स्रा बिदिबा गधुलि गामियाव फैनानै मेंलाङाबा बोरै जानांगौ जाखो नोंथांमोना आंजों मोसाफानांगौ ना गावसा खालि भिडिअल' लायो मोसाफानांगौ बयबो बे साइनासालियाव जनायखौथ' आं जेबो बुंला नाथाय नोंथांमोना मोसाफानांगौ सोर मोसाफादोंमोन आखाइ थिखोलाय गासिबो मोसागोन ना आंथ' नुहुरला देलाय आखाइ थिखोलाय सोर मोसाफादोंमोन भेरि गुड ओमफ्राय बिथिं मोसाफादोंना फैयाखै नोंथांमोना बयबो मोसाफानांगौ अब्लासो जोङो मेथाइ खनगिरियानो जा बा जों मोसाखावरिफोरा गोसोआ बिराद गोजोननाय मोनो गावस्रा खालि नायोल' मोसाफाया आं हले बिराद ओंखाम उखैबाय नोंथांमोना ओंखाम जानानै फैखादोंना नैबे साइनासालियाव जनायखौथ' आङो थेब्रे संनानै जाबोखानाय बायदि नुदों जाबोदों दा नाथाय बिथिंनियासो जाबोदोंना जाबोआखैथाय हो आरो आंखौलाय जाहोहरला नामा गधुलि गामियाव सोर जाहरो आखाइ थिखोलाय आयै जा कनजुसिखा आं बारा जालाथ' दाना सिगांसो बिराद जायोमोन आं दा एसे खमायबाय ओमफ्राय नोंथांमोना मानो आंखौ सोर जाहोगोन होनबा आखाइखौनो थिखोथाराखै नै बिथिं एसे थिखोदों जाहरगोन दा साबायखर एसेबां अननाय होनायनि थाखाय आरो जोंहा 12 बाजि बारलांबाय अब्लाबो नोंथांमोना जे एसेबां लैहोर थानानै जोंखौ एसेबां हेफाजाब खालामदों बिनि थाखाय साबायखर आंहा मोसानायाव बिराद प्रब्लेम जादों लोमजानायखाय अब्लाबो जेसेबां हायो आङो हमथानानैबाबो नोंथांमोननि गोसोखौ गोजोन होनो नाजादों आसा खालामो नोंथांमोना जोंनि मोसानाय जोंनि मेथाइ खननायखौ नुनानै गोजोनदों जानांगौ आरो गोजोनाखैब्ला खर' गंग्लायनानै निमाहा बिबाय नेक्स्ट बोसोरावबो जुदि मोसानाया मोजां जायिनि जाहोना नेक्स्ट बोसोराव लिंहरफिननांगोन ना नङाबा मोजां जाखाबा नायखांजोबबा लिंहरनाय नंला माथो आंखौ लिंहरफिनगोन ना फिना फिनगोन नाथाय बिनानावा मोनसे आपत्ति खालामबाय दं देग्लाय दोंसे मोसानानै थांनोसो होनबाय दं रायजोफोरा एंगारगोन नामा दोंथाम मोसाबाय आं रायजोफोरा गोजोनबाय दा दोंथामाव आखाइ थिखांनो गोजोनैफोरा आंनि मोसानायखौल' नायबाय थाबा बोरै जानांगौ नङा होमबा बेसेबां नायबावनो गेमस्ट्रि होननानैलाय गोबां जोंहा जाखांफुनाय आर्टिस्ट बा मोसाखावरि बिथांमोन दङ बिथांमोनखौबो नोंथांमोना खाबु होदों नुगासिनो आङो बेनि थाखाय साबायखर दिनैनि जा हारिमु मोनाबिलिनि जेसेबांखिनि खुंथाय आफादनि सोद्रोमाफोर दङ बिथांमोनखौ आङो गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावहरो आरो लोगोसे आङो मोसानायखौ नुफैयासै जानांगौ आं एसे लेट जाबोबाय आच्छा रायजोफोरा बिथां बिनानावखौ दोंनै मोसाबावनो थाखाय खावलायनो गोसो दंना गैया दङ आङो लाब्राबासो मोसागोन मानो होनना बुंबा आंल' मोसाबा नोंथांमोना सोरबा भिडिअ लायो सोरबा नायो बेबायदिबा जानाय नङा जोंहा जिहेतु आगै जुरिया बुंलांखाबाय जोबथा बैसागुनि बे हारिमु मोनाबिलि नङा होमबा ना बेनिफ्राय आरो दंबावो खाथि खाला फांसन बेखौथ' जोङो बुंनो हाया थानोबो हागौ जोंनि खाथि खालायाव गैथ'वा दासान्दि एसे गोजानाव थानोबो हागौ
बेखायनो जिहेतु बे ओनसोलनि दिनैनो जोङो बैसागुनि जोबथा हारिमु मोनाबिलि जिहेतु बयबो मोसानानैहाय जोङो फोजोबनानै थांसै नोंथांमोना मोसाफागोन दा लाब्रा एकदम बैसागु पियर बैसागु मेथाइजों बयबो मोसानांगोन आरो खैथा मोसागोन आच्छा र' आं फंसे खोथा बुंनि बिनानावा जोंनि एरियायाव माब्लाबा फैफेरदोंमोन फैफेराखैना बेनो फार्स्ट बिनि थाखायनो जोङो बिनानावखौ थाबनो एगारहरनो गोसो गैया नंगौना रायजोफोर गावस्रा ओंखाम थेब्रे जानानै आंखौ बिब्दि बुंबा जागोन ओंखामखौनो मोनजायाखै आं दहाय जाथ'वाखै सानावबो मोनाखै बेबायदिबा जानाय नङा उदैखौ नायबालाय माथो थेब्रे जानासो एंकरिं खालामनाय बायदि नुदों नङा होमबा जोंनियाबो गेन्द्रा उदै नालाय इसे ओंखारखानाय बायदि नुखायो ओरैनोबाबो जाबाबो जायाबाबो जियानो जादोला नोंथांमोना बयबो आगै जुरिया मेथाइ खनबावो नोंथांमोना बयबो रंजानानै थांबानो जाबाय आरो इसोरनिसिम आरज गाबो बयबो बे मुलुगनि संसारनि बयबो सुबुं माहारिया गोजोनै थानो हाथों खुलुमबाय गोजोन्थों बिबारनि दखना गाननानै गुस्लाय जानजियाव दैखौ लानायजों समायथारदों गुफुरै हायनोनो खानाय रुंबांबा समायथारदों समायखादोंना बैसागु जाबै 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 कमिटिनि गासै सोद्रोमाफोरा एसे फावसायनानै मोसा
गिर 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 मुस्रा सानाय आगै सोरखौ नाहरनानै साननाय गिर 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 मुस्रा सानाय आगै सोरखौ नाहरनानै साननाय खैतां तां खैतां तां खैतां तां खैतां तां सोरगिदिं गिदिं सा अवादां खिरुनि सिङाव सोमजोरै खानाय बानाय ओ आगै खिजुरि खिजुरि सिङाव सोमजोरै खानाय बानाय गिर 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 मुस्रा सानाय आगै सोरखौ नाहरनानै साननाय गिर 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 मुस्रा सानाय आगै सोरखौ नाहरनानै सानदांनाय खालटां तां खुलटां तां खालटां तां खुलटां तां सोरगिदिं गिदिं सा खिजुरि सिङाव सोमजोरै खानाय बानाय बलिया ओ आगै खिजुरि सिङाव सोमजोरै खानाय बानाय नोंखौ नाहरनानै मुस्रा सानाय नोंखौ नाहरनानै सानदों नोंखौ नाहरनानै मुस्रा सानाय नोंखौ नाहरनानै सानदों अवादां गुबै साय साय गयादां मादा आंनि अवादां गुबै साय साय गयादां मादा आंनि जाबाय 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 आहाय आहाय साजन साजन तूने क्यों धोखा दिया साजन साजन तूने क्यों बर्बाद किया अल्लाह सान्दों प्यार में जीतेंगे मरेंगे अल्लाह सान्दों सुखोई गजले संसार जाने तूने क्यों धोखा दिया तूने क्यों बर्बाद किया साजन साजन तूने क्यों धोखा दिया साजन साजन तूने क्यों बर्बाद किया Mustago! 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 Araiku henakku nengku menabela kirkaku tuhe honggenange nengku menabela injon muli jalan lathegen agma janani pakai kargen segenar di hangja Oi, monitor aku kata bongkos. Injur muli jalan lathegen
थांसै माबाफोर बुंलांगोन नामा साबायखर बयनिसिमबो जोबजासिम थानायनि थाखाय साबायखर बयनिसिमबो र' सेल्फि साबायखर बयनिसिमबो इसोरनि अननायाव मोजाङैनो मोजां थायोब्ला लोगो मोनफिनबावगोन बयखौबो साबायखर आरो दायो न'आवहाय मोजाङै थांदो बयबो दसे थानानै दै दानो नङा बिनानावा मेथाइ खनबावगोन जोंहा बिराद मोजां मोजां जोंना सेम डिस्ट्रिक्टनि नालाय बिराद माने दिनै फार्स्ट टाइम जों लोगो मोनबाय एखेलेगे पारफर्म खालामनो मोनबाय बिराद गोजोनबाय बिदिनो आवगायलांबाय थाथों साबायखर बयनिसिमबो भिडिअखौ नायनायनि थाखाय साबायखर गोजोन्थों